खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। बिटिआरआव आरोबाव हाथियार मोननाय जाहैबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर बुरफुख्रि फोथाराव मोननाय जाहैदों। गोबां हाथियार मोननाय जाहैदों। दा बेखौ सोरनि मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बे हाथियारखौ मोननाय जाहैदों पुलिसफोरनि आखायाव मोननानै दङ दा। बिटिआरनि सा 6 एमसिएलएफोरा मावफुं सोद्रोमा महरै थिसनजानाय। मैया 1 फेब्रुआरियाव सा 6 एमसिएलएफोरा समायखिरा लायो। कक्राझारनि बड'फा नोगोर मोनसे मेलानि गेजेरजों समायखिरा लानाया जानानै थाङो। बे समायखिरा लानायखौ बिटिआरनि एसेम्बलि दरखं मोखाङाव लायो। बिथां काथिराम बर'आ सा 6 एमसिएलएफोरखौ समायखिरा लाहोयो। बिजेपिनि सा 3 आरो इउपिपिएलनि सा 3 एमसिएलएफोरखौ समायखिरा लाहोयो। मावफुं सोद्रोमा महरै गुजरात जिल्लानि 30 बोसोर बैसोनि आइजोआ कर'ना भाइरासनि बिजि लाखांनायनि उनाव जिउ गोमादों। 2 घन्टानि बिथोरावनो बिथाङा जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा कर'ना भाइरासनि बिजिजों थैनाय ना दस्रा बेमारजों थैनायखौ गावसिनि अफिसियेल वेबसाइटआव मोननाय जायाखै। बेखौ खौरां मोनब्ला थाबैनो फोसावनानै होगोन। बिथांनि खौरांखौ थांनाय मैयानि मोनायाव बङाइगावनि बैथामारियाव सासे तावडेफुनि मानसिखौ स्कुटिनिफ्राय बोख्लायनानै लांखारदों। बिथांनि मुङा चन्दन। बिथांखौ तावडेफुनि मेनेजार होननानै दुथांफ्रा खावनानै लांदोंमोन आरो बिथांखौ मेनेजार नङा होननानै मिथिनानै ससे लामानिफ्राय हगारलाङो। बिथाङा लामाजों बाइकजों थांबाय थानाय समावनो बिथांखौ दुथांफ्रा लामायाव लोगो मोननानै बाइकनिफ्राय बोख्लायनानै लांनानै ससेनिफ्राय बिथांखौ फाव मेनेजार नङा होननानै मिथिनो मोननानै हगारनानै हरफिनो आरो बिथांखौ लांनायखौ बिनि सायाव पुलिस केस होबाय। बिनि थाखाय पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दङ। सोर लांखारनाय बिनि सायाव पुलिसफ्रा नागिरनाया सोलिगासिनो दङ। जानो गोनां धेमाजि जिल्लायाव फैगौ 7 थारिखआव भारतनि बिफा नरेन्द्र मदिआ फैनो गोनां जायगायाव बिथां ड हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा दाखालै नायगिदिंफैदों। बिथां भारतनि बिफा नरेन्द्र मदि फैनो गोनां जायगायाव बिथाङा नायगिदिंफैदों दाखालै। मैया गुवाहाटीआव फुट ब्रिज बेखेवनानै होबाय आरो बिदिनो दाब दाब जायगायावबो फुट ब्रिज बेखेवनानै होबाय। गासै सुबुंफ्रानो फुट ब्रिज बेखेवनानै होनायाव गोजोननाय मोन्दों आरो मोजां मोनदों। फुट ब्रिजखौ बेखेवनानै होनायनि थाखाय गोजोननाय मोन्दों। देग्लायनि हादरारि बोसोरारि नबेल बान्थाखौ फोसावबाय। आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्प। एफआरएटिपिटिनि ग्रेटा थुरबान। रासायनारि उदारि एलेक्स न'बाल बिथांमोना मोननो हादों।